बे बिटिआर सुक्तिया दाबो दिनैसिमबो बिथांमोना गावसोरसो जबरदस्ति नामखौ बिटिआर बुंबाय थादों लिगेलि दाबो कन्स्टिटिउसनेलि बिथांमोना बेखौ फाइनाल महर होनो हायाखै दासिमबो ओरैबायदि खस्थ' बोरैबा एसे दानखेफ्लांबाथाय गैथला ज्रावबो गोलैनो हासिगौ बुरि जोब्बायना दंफांफ्राबो औ इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बेखौ जोङो लासैनो नायलांबाय थागोन दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो बेजों लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे चेनेलखौ जुदि अनसायोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो। साननैसो सिगां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एबा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सनाव BPF हान्जाखौ माने बिजेपि दोलोखौ हेफाजाब खालामनो खावलायदोंमोन नाथाय बिनि फिन जाथायखौ बारग' डिपुटि चिफ बिटिसिनि एबा आथिखालनि BPFनि लेङाइ आफादगिरि बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा गोख्रों रावजों माबायदि फिन बिबुंथि होदों बे बिबुंथिखौ एसे नायनानै लाग्रोदिनि। স্যার ইতিমধ্যে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে মানে BPFৰ সহায় বিচাৰিছে এই ক্ষেত্ৰত কি ক'ব স্যাৰ? সহায় বিচৰাটো সেইটো তেখেতৰ কথা BPFৰ সহায় যদি পায় তেখেতে ইজিলি জিকি যাব কিন্তু আমি এইফালে তেখেতেও সহায় বিচাৰিছে আমিও কম যে বিজেপিয়ে BTCৰ স্বাৰ্থৰ BTC-বাকীৰ স্বাৰ্থত BTCত উন্নয়ন আৰু শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ স্বাৰ্থত তেখেতে BPFক সমৰ্থন কৰক। বিভিন্ন ধৰণৰ আমাৰ BTC অঞ্চলৰ মানে পৰিস্থিতি উৎপন্ন হৈছিলে আৰু সেই পৰিস্থিতিটো লৈ পেলাই নৱচৰণীয়া আৰু অসমত কয়েকজন ব্যক্তি যি ব্যক্তিসকলে BTC ক্ৰিয়েশ্যনটো ভাল পোৱা নাই বা বড়ো জাতিৰ প্ৰতি ভাল ধাৰণা বা ভাল চিন্তা তেখেতসকলে নকৰে তেনেকুৱা ব্যক্তিসকলে বড়ো আৰু অনাবড়ো এটা সেন্টিমেন্ট গ্ৰ' কৰি পেলাই পলিটিক্স কৰিছিলে আৰু সেইমতে তেখেতে জিকি গৈছিল। এতিয়া এই পৰিস্থিতি আৰু সেই চিন্তাধাৰাটো নাই যিসকলে অনাবড়ো পলিটিক্সত লাগি পৰিছিলে তেখেতসকলে এতিয়া উপলব্ধি কৰিব পাৰিছে কোনো জাতিক আইচলেট কৰি পেলাই জীয়াই থাকিব নোৱাৰে। BTCত প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী ভাষা ভাষী আমি একগোট হৈ পেলাইহে BTCত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিব আৰু উন্নতি আনিব পাৰিব সেই কথাটো উপলব্ধি কৰাৰ পিছত এতিয়া নৱচৰণীয়াক সহায় কৰা বা ছাপোৰ্ট কৰা তেনেকুৱা ব্যক্তি মানে 90% or more than 90% কমি গৈছে। बे ससे भिडिअखौ नायनानै जों हमनो हायो जे BPF हान्जाया खुनु माने रावजोंबो आफस खालामनाय नङा फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सनाव बिथांमोनहा गोख्रोङै डिसिसन लाखाबाय जे फैगौ जितु पार्लियामेन्ट इलेक्सन MP इलेक्सन बेयाव BPF हान्जाया माने गाव हारसिङैनो इलेक्सनखौ गेलेगोन आरो बिथांमोना फोरमायदों माने 100% क'क्राझार आरो दरं उदालगुरि बे मोननै समस्थियाव BPF हान्जाया देरहाथारगोन होननानै बिथांमोना फुल्लि कनफिडेन्स दङ। आच्छा बे जानानै थांबाय दानिया जोङो BTCनि सुइजारलेण्डआव एसे बेरायहैदिनि सुइजारलेण्डनि माखासे बिराद समायना समायना सिनारिफोरखौ एसे नायदिनि बिथां बर'नि मुंदांखा इउटुबार आलफ्रेड बसुमतारीजों लोगोसे जोङो BTCनि सुइजारलेण्डआव एसे बेरायहैदिनि सुइजारलेण्डआ माबायदि जों एसे नायदिनि। गाज्रि दैज्लाङाव अखा हानाय समावथ' आरो ओरैबायदि गाज्रि जागोन बे गब्रबाथाय गैखाला आरो खालमासिथ' सेससै आरो बेखौ बानायना होआबा ओरैबायदि खस्थ' बोरैबा एसे दानखेफ्लांबाथाय गैथला ज्रावबो गोलैनो हासिगौ बुरि जोब्बायना दंफांफ्राबो औ दे लासै लासै फै नुबायना रायजो राजाफोर माबायदि अबस्था डेन्जार लामा खाथ्रा बे साबसिन अब्लाबो बैनिफ्राय मा अबस्थाया गाज्रि खाथ्रा बेथ' नेक्स्ट इयाराव फुरा दै बुरजा बाना जायोबा थांखासिगोन मा दै होनो ब्रादार बेखौ ओरैनो माबा थिफाय दै होननानै जों मिथियो मिथिनाया थिफाय दै टिपकाय दै ना
ओमफ्राय गामिया ओरैनो बेलगुरि जाबाय गामिया बेलगुरि अबस्थाया गैखाला नै नोंथांमोना नुबाय एकदम लुंख्लेंबाय नाय दंफांफ्राबो बोरायजोब्बाय ना दंफांफ्रा फुरा बोरायजोब्बाय गैला जाला नै खखि जाखाबाय ओइ ज' दाथा नै लड लानो हानाय नङा गोजान गोजान था औ खेबसेनो लुंख्लेंखागोन बुरि जोब्बाय ना दंफांआबो बुरिबाय नुबायना बेलाय नै औवाजों सुंथानायसो औवा बुरखाजों गोजौआव ओरैबायदि अबस्था गाज्रि गैखाला आरो फैगोन बोसोरावथ' गैला बेयो हानाय नंला गैला दैया जुदि अखा हानानै एसे देरबोयोबा ओरैनो बुखारलांखाबाय आरो जोंना थिखायाव स्कुलाबो गथ'फ्राबो इसिनि उन्दैल' दानि जुगना गोदोनासो गिदिरमोन दानाथ' गोरलैथार लिडारफ्रा फैना नायफैयाखै नामा ना खयबार नायनानै थाङो नायनानैल' थाङो नायनानैलाय थाङो बयबो ओमफ्राय जाया ओमफ्राय दालां जानायनि स्किमफोर जायाखै नामा सेंसनफोर जाबाय होनो माथो जाथारा खालमासिथ' नोंसोर थाबायनो हानाय नंला जोङो देग्लाय दैलाङावनो खुनुरुखुमसो जादों दैयावथ' जि गोथौ आरो मानसिबो गलाङो बिराद गलाङोबो नामा जानला मोनला स्पिड सालायलाबायबा सेसखा आरो थैबायबो नामा गरायमारिनि लामाया नुबायना PWD लामा सुइमिं पुल माइयानो गायजाबाय माथो ना फिसिजासिगोन फुख्रि बायदिखा थाइलेण्ड मागुर फिसिनो हागोन बाहाय थारैनो आलफ्रेड बसुमतारी बिथांजों थांफानानै जोङो सुइजारलेण्डखौ नुबाय प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्ड बोसोरनैनि उनाव बिथाङा गोबां डेभेलप खालामनो हाबाय बेबायदिनो माने BTRनिफ्राय बिथाङा सुइजारलेण्डआव कनभार्ट खालामनो हाबाय बिथांनि थाखाय रोजा रोजा साबायखर बे जानानै थांबाय दानिया फैदो गुबुन मोनसे भिडिअ जाहैबाय BPFनि MCLA प्रेस मुसाहारि बिथाङा आथिखालनि BTCनि खुंथाय पावारनि सायाव माखासे खोथा बुंदों बिदिब्ला बिथांनि बिबुंथिखौबो एसे नायदिनि आरो UPPLनि माखासे माने सेन्ट्रेल कमिटिनि माखासे बिबानगिरिफ्रा दिनै जोंनाव फैदों नंखायनो जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै रायजो राजाफोरजों रायलायोब्ला मोनसेल' खोथाखौ बिथांमोना बुंबाय थादों BTCनि जिथु गोहो दंमोन BTCनि जि मावनो हानाय गोहो दंमोन दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव जिबायदि जानानै थांबाय थादों BTCनि बेबस्थाया खोब गाज्रि अबस्थायाव दं दा नंखायनो जोङो साफ्रोमबो BTCनि सुबुंफोरखौ साफ्रोमबो BTCनि रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायगोन जे BTCखौ जोङो जेरैबायदि माने आवगायना थांनांगौमोन जों मोनसे डेभेलपमेन्टनि खोथायाथ' दंबावो बेखौ दोनथ'बावदोसो डेभेलपमेन्टआथ' जाखागोनानो खिन्थु जिथु गोहो जों मोननो थाखाय जिथु आन्दलन खालायदोंमोन जि बुस्थुखौ जों सोरजिनो थांदोंमोन मोननायनिख्रुइ जोंहा दिनै गोमानायासो थांफिनगासिनो दं गोहोआ दिनै माने जोंहा माइनाससो जालांबाय थादों दा बेफोरखौनो रायजो राजाफ्रा दिनै मोनफानि उनाव मोनफा जायफोर दिनै साख्रि मावदों साफ्रोमबो साख्रि आलानिफ्राय लानानै जायफोर कन्ट्रेक्टर जायफोर ठिकादारफोर जायफोर बेफारि गासिबो बुजिजोबनो हाबाय आरो जायनि बेलायाव बिथांमोननि सायाव आसा गैयिनि थाखाय दिनै BPFनि प्रति मोनसे बिसास आरो फोथायनाय लानानै दिनै BPFखौ साफ्रोमबो माने बोजबनानै लादों आरो दुखिया मानसिफोरनि जाहाथे मोननांगौ जुदि नोंथांमोना आसनि खालायदोंब्ला बेहायथ' नोंथांमोना मोखां नायै सोरबा BPF सोरबा गुबुन अन्य राजनिति दलनि होननानै नोंथांमोना मा फोरमान खालामनो नागिरदों बेनोथ' नोंथांमोननि बेस्ट माने फेलरा बेनो बेरखांगोना नंखायनो नुदों दा बर्तमान UPPL सरकार BTCआव सलायनाया खोब मोनसे गाज्रि थासारियाव दङ बिथांमोना गावसोरनो गावनि सायावनो फोथायनाय गैया गावनि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर रुलिंआव थानाय MCLAफोर बिथांमोनानो फोथाया बिथांमोना नांगौ बायदि स्किम मोनाखै नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै नंखायनो रायजो राजा साफ्रोमबो BTCनि सुबुं माहारिफ्रा सांग्रां जानाया मोजां BTCआ जोंहा जेरैबायदि माने डेभेलपमेन्ट जानांगौमोन जेरैबायदि माने गोहो बारायनांगौमोन जोंनि गोहोआ खमायदोंसो बारायाखै बे BTR सुक्तिया दाबो दिनैसिमबो बिथांमोना गावसोरसो जबरदस्ति नामखौ BTR बुंबाय थादों लिगेलि दाबो कनस्टिटिउसनेलि बिथांमोना बेखौ फाइनाल महर होनो हायाखै दासिमबो बिथांमोना BTR होननानै नामाकरण बे कनस्टिटिउसनेलि बिथांमोना एप्रुभ खालामनो हायाखै नंखायनो मोनफ्रोमबो BTCनि जिथु BTCनि लाइजामफ्रा फैयो BTC जानानै फैयो BTAD जानानै फैयो दा नंखायनो भारतनि संबिजिरनि सिङाव BTCनि जिथु गोहो
बे बिटिसिनि सिगांनि जेरै दं बिदिनो दं बिथांमोना सालायनो रोङाखै जायनि थाखाय बिटिसिनि गोहोआ दिनै बिथांमोना खमायनानै लादों आरो दा नंखायनो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां बेबायदि पावारखौ लानानै सालायनो रोङै नेताखौ जों जुदि नेता खालायोब्ला उनाव जोङो भबिष्यत बिटिसिनि साफ्रोमबो सुबुं माहारिया जाहाथे फस्थायनो गोनां जागोन ओंखायनो बेबायदि मानसिनो जाहाथे रायजो राजाफ्रा पावारखौ गथाया